जोख्रां बुख्रां दमब्रां मा दायनि साजानि थाखाय जेल जाफैखो नोंलाय? सिखाव खावनायनि थाखाय ना सोरखौबा बुनायनि थाखाय? खिन्थालाय मा दायनि साजानि थाखाय जेल जाफैखो नों? नुनायावथ' माथो भद्रद्र नुथारदोंलै नोंखौ। मा दाय मावना लाखो नोंलाय? ना आं सिखाव खामानि मावदों ना आं सोरखौबा बुदों, नाथाय आं सोरनिबा गोसोखौ जोबोर गाज्रियैनो दुखु होदों, बिनि थाखायनो आं जेल जाफैनांदों। सोरनिबा गोसोखौ दुखु होब्लाबो जेल जाफैनाङो नामाब्रा? बिदिब्लाथ' आंनि लोगोफोराबो जेल जाजोबनांगौलै, बिसोरो आंखौ दुखु होदोंना। आंनि लोगोफोरा आंखौ जोबोरैनो दुखु होयो। फैसा थाखा थाबाबो गय जाहोआ, बिरि थरसेबो सोबहोआ। आंनिफ्रायसो बिरि सोबो, थांखु जायो, मेथाइ जायो, गय जायो। गावसोरनिफ्रायबा जेबो फैसाखौनो गारा। जोबोद दुखु मोनोलै आं सिरि सिरि। बेनिखायनो बिसोरखौबो जेल जाहोनांगौलै। बिदि नङालै, आंनि केसा एसे बेलेग। आसा माबायदि? अन्नानै दा सोंसै बेफोरखौ आंनाव। ओरैनोबा खर' आरो दिमाग मेलेम गोसो जेबो खामानि होआखै। आसा जेबो नङा दे, आं दं। आंजों रायलायबाय थाबानो मोजां जागोन नोंनि खर'आ। आसा नों हाबा जाबायना सेंग्रालै? हाबा जाबाय, गथ' 2 दं आरो हिनजाव 1 दं। आजा 2 थानांगौमोन नामा? माने? गावनो बुंबाय माथो गथ' 2 हिनजाव 1 होननानै। हिनजावालाय 1ल' थाखायो दा। औ बेथ' नंगौ। दासो बुजिदों आं। सोरखौबा दुखु होनायनि साजाया बेसो। माने नोंबो बेलेग हिनजाव गोसो थोबावदोंमोन। अन्नानै सिरि थागोन ना? नङाबा मा खालामगोन? आंनि गोसोआ जोबोद गाज्रि जानानै दङ, अन्नानै सिरि थाथ'लाय। मोजाङै खिन्थानोबा खिन्था, नङाबा मोनफ्लांगोनसो आंजों। मानो जेल जानांदों खिन्था जल्दि। जागोन दे, खिन्थागोन आं। नोंल' जिरायग्रोदो। दे खोन्थादो। बुवा, नोंसा आफा थाफैनाय न'आ माथो बिराद गिदिरथारलै। औलै, आफायासो मालाय गिदिर न'आव थानो मोनदों। आंहासो दासिमबो एक्सट्रा रुमखौनो मोनला। जागोन दे, लासैनो उनाव मोनबाय थागोन। ओमफ्राय नोंसा आफाया जोंखौ हेफाजाब होमारगोन ना? आंनि आफासोलै, आंनि आफाया आंनि खोथा दानगारा। नायबायल' था नोङो। आंनि आफाया गासिबो खोथाखौनो लाजोबो आंनिखौ। बिदिब्लाथ' मोजाङानोलै। एमाव राजा, माथो आइ उन्दैसो। आइ उन्दै, आफायालाय? मानो नांगौ? माबालै, जोंहानि आफाखौ पुलिसा हमनानै लांदों। औ, बानलु बिदां बिफाखौ पुलिसा हमनानै लांदों। बेनिखायनो जोङो आफानाव एसे हेफाजाब बिनो फैदों। मानो पुलिसा हमनानै लांनांगौ जाखो? आफाखौ पुलिसा मानो लांदों बेखौनो मिन्थियाखै जों दाबो। आइयाबो सोंबाबो खिन्थाया, आबायाबो खोन्थाया। पुलिसालाय नारजि बुदांखौ मानो लांदों? नावमा राजाखौ गावनायखौ नारजि बुदांखौसो सानबाय। दे, मोजाङानो जाबाय, नारजि बुदांखौ हमना लांदोंबा। आफाया न' सिङाव दङ ना? जों न' सिङाव थांनि? अमा राजायाथ' न'आव गैया, बियो अफिसावसो दङ। आइला, अफिसावसो थांबाय? माथो आं दहाय फन हरबा न'आवसो दं होननानै खोन्थादोंमोन। अमा राजाया एमएलए जाबाय, बे न'आव थाबाय थानो सम गैया। बहाबा दसेनो खामानि ओंखारब्रबो। जागोन दे बिदिब्लालाय, आफा फैबाथाय खोन्थाबानो जाबाय दै, जों फैदोंमोन होननानै। जागोन दे। बे नारजि बुदाङा मा दायनि थाखाय जेल जानांदों, एसे खबर लानांसिगोन। आच्छा बारु, थाइबानि लारु, बे साम' खिंखिरिनि आलमारियाव मानो पिस्तला थानांगौब्रा? मानो? दिनैबा हले नोंनि खिथुखौनो गारां। नों जेराव थाङो बेयावनो खिथु थांफागोन आं। थाबैनो माबा मोनसे खालामाबा जानाय नङा। माबा मोनसे खालामथारनांगोन आं। नों मा सानदों साम' खिंखिरि? नोंनि साननायखौ एसे बुजिनो नाजानांसिगोन आं। रा बेथि, आंबो ओंखारफानि। नों बहा थाङो खिथु थांफानि आंबो। भार में जाय जनता, आपना काम बनता खालामगोरनि आं। साला एमएलए जानायनिफ्राय सुगानो गैलाब्रा। खायसेनो माइरंजों लोगोसे मैगं फ्रि नांगौ, खायसेनो न' फ्रि नांगौ, खायसेनो थाखा फैसा नांगौ, खायसेनो जब नांगौ, खायसेनो फरायनायनि सुबिदा नांगौ। माबे मोनसेखौ होथ्र'नोब्रा आंलाय? दै, मन्थ्रि जाबाय मालाय गासिनोबो फारि होजोबनो हायो नामाब्रा? बारा रागा जोंबा बे 5 बोसोराव गावनि आन्थाल' खामायनानै थैजासिमनि थाखाय जानो हानाय बायदि खालामगारगोनलां, रायजोनि मोजां खामानि मावालासिनो। माथो बेलाय, मा एसे हेदेक बेलाय? सानफा मोनफा गासिबो मानसिफ्रा फैनानै जात बिफैबाय थायो। इथिंजाय आंहा दासिमबो हांग्रि मेन्दिनो न' लुना होनो हायाखै। जियानो जादोला, साम' खिंखिरिखौ दिनै एकदम फल' खालामथारनांगौ आंहा। सोरजों मा रायलाया नायखुमाथारनांगौ। साम' खिंखिरि, नोंसोरसो माथो? मानो फैलायखो? जोंलाय माला फैबाय थानायसै? दिनैसो फार्स्ट टाइम फैदों। बुं, मानो फैदों? माबाहाय साम' खिंखिरि, अमा राजाजों एसे गोनां खोथा दङमोन। मा गोनां खोथा दङ? आंनोनो बुं।
अमा राजाजोंसो रायलायनोसै नामा? अमा राजाखौथ' नोंसो श्रेयामोन ना? अमा राजाया एमएलए जानायखाय दा अमा राजाखौ नांगौ जादों आरोना। आरो इलेक्सन समावथ' बै खर' गिदिर दुमफावा बेथ' मालाबाबो हेफाजाब होआखैमोन अमा राजाखौ। दालाय मानो फैदों? ओंखारलां सानैबो। बा हौवायासो एमएलए जादों, हिनजावा दुगिथार माथो। आं अमा राजानि हिनजाव, अमा राजानि सायावनो आं दुगि जायाबालाय सोरथो जागोन? लाजाबो मालायनि हौवा सेना लानानै मोजां बुंदों। मालायनि ओंखामनि थोरसि सेनानै जाग्रायानोसो। हांग्रिमोनदिनि गोसोआव दुखु होना गाव बिराद दुगि जादों आरो दा। खोनासं, अमा राजानि हिनजावा आंसो जानो समायो, हांग्रिमोनदिया नङा। आरो अमा राजानि थाखाय हांग्रिमोनदिया समायखायाबो, आं बायदि हिनजावासो समायो। ओइ साम' खिंख्रि, दुगिसोनानै लादोंना नों? गावनि महरखौ लानानै सोलेरखौ लानानै बिराद दुगिना नों? नोंनि बे सोलेराना, नोंनि बे महरा 15 बोसोर 20 बोसोरसिमल' मोजां। दा नोंनि बैसोआ एसे खमखाय महराबो एसे दङ नालाय अमा राजाया नोंखौ मोजां मोनदों। कलेजनि फरायसाफोर बायदि साननानै, स्कुलनि स्टुडेन्टफोर बायदि साननानै। उनाव नोंनि बैसोआ 40-45ल' जालाय, बिनि बारा जालाय, अमा राजाया नोंखौ कलेजनि स्टुडेन्टथ' नुनाय नंला, कलेजनि प्रिन्सिपाल बुरै बायदिसो नुगोन। अब्ला अमा राजाया नोंनि मोखांखौ, नोंनि महरखौ, नोंनि सोलेरखौ थैनोबो मोजां मोना। मोजां मोनगोन नोंनि ओंखाम ओंख्रि संना होनायखौल', मिन्थिबाय? बेनिखायनो महर दंजायो होननानै बांद्राय दुगिनानै दाला। आरो नों अमा राजानि हिनजावसो। अमा राजाजों मा थिक गाबोन समफोरनो बेलेग हिनजावबो गोसो थोनो हानाय? आंनि अमा राजाया आंखौल' मोजां मोनो, रावखौबो मोजां मोना। नायबाय था। जोंहा अमा राजाखौ नुखांखानाय, नोंहानो नायबानो जाबाय आरोना। साननैसोनि उनाव अमा राजाया बेलेग हिनजावजों लाइन मारिगोन ना मारिया नायबाय थाबानो जाबाय। अब्लासो मिन्थिगोन नोङो हांग्रिमोनदिखौ दुखु होनाया, हांग्रिमोनदिया बोरै दुखु मोनदोंमोन, बे दुखुखौ होमबासो मोनदांगोन। दाथ' नों दुगि जादोंना, जानानै लाखा बेथि। ओइ, बांद्राय खोथा बुंनाङा। ओंखारलां बे न'निफ्राय। आयु, इसिबां दादागिरि आरोना नों? दुमफाव, जाबायसै, थुदो थांनोसै। है र', बांद्राय खोथा बुंदों बे साम' खिंखिरिया। जाबायसै दुमफाव, जाबायसै। नांला दे मालायनि न'आव दावराव दावसि खालामनो। थुदो ना दुमफाव, थांनोसै। दे, नोंनि खोथाखौनो लानोसै आं। नों लिंबानो फैनांगौ, नों लिंबानो थांनांगौ, बालसो नोंबो। थुदो। आंनि गोसोखौ इसिबां गोरलै रावबो सेफायनो हाया। नै, आंहाबो गोबावसो जाबाय सासे मानसिखौ लोगो हमहैनांगौआ। आच्छा, ओंखारलांबायना नों? र' बेथि, नाहैनि आंबो। नों मा गुल खिलायगासिनो दं सिं सिं? आफां, बेनो मारना न'आ? औ, बेनो दुदालि थाइसे थाखानि दालिनि न'आ। दुदालि, दुदालि, सोर जाखो? बोरो, आंनि दखनाया जल्दि लाबो। मा दखनासै? मा दखना होननानैसो सोंदों नों? आंनि दखनाखौ गानलायनानै फेसबुकआव पस्ट होनाया सोरमोन? जल्दि दखना दिहुनना हरनोबा हर आंनो। बे दखना गोमोआ आंनिसोमोन, मिन्थिबाय? आंनो बे दखनाखौ गिफ्टआवसो होदों। नारजि बुदाङा होआखै होनलाय? बे नारजि बुदां होफैनाय दखनाया आंनिसो। आरो नों नारजि बुदांनि सायाव मा मन्त्र लगायनानै होदों? नारजि बुदाङा माथो थगायग्राबो जाबावबाय। आंलाय नोंनि हौवाखौलाय मा मन्त्र लगायनोसै? नों मन्त्र लगायाखैबालाय आंनि हौवा नारजि बुदाङा बोरै थगायनो रोंखो? बेथ' मालाबाबो थगायफेराखैमोन। जल्दि बुं, नारजि बुदांनि सायाव मा जादु होदों नों? आंनि हौवा नारजि बुदांखौ बुरखायग्रा नों? आइदैहाय, साबाय, आइदै, आइदै। नुबायना हांग्रिमोनदि, नुबायना समाजाव मा सोलिगासिनो दङ? मालायनि हिनजावा मालायनि हौवाखौ गोसो थोग्रा, मालायनि हौवाया मालायनि हिनजावखौ गोसो थोग्रा। बेफोरखौ बन्द खालामनो थाखायनोथ' आङो इलेक्सन दारायदोंमोन, नाथाय आं देरहायासै। दा बिदिनो जाबाय थादो। बेनि हौवाया बैनि हिनजावजों, बैनि हिनजावा बैनि हौवाजों गोसो थोलायलायबाय थादो। हाट, आं थांनोसैलै फरायसालियाव, गोबाव जासिगोन आंहा। बुं, आंनि हौवानाव मा जादु लगायनाय नों? बुंगोन ना बुङा नोङो? आंनि हौवाखौ मा जादु लगायनानै आंनि हौवाखौ बमब्रायदों नों? आइदैहाय, साबायहाय। नोंनि खानाय थंब्लेखौ बुखुजोबगोन आङो। मानो लाइन मारिनाय नों आंनि हौवाजों? नोंनाव हौवा गैयामोन नामा? आइदैहाय, साबायहाय, हेगारदो। हांग्रिमोनदि, घन्टासे लाबोलाय आंनो। र' लायगौ। आइदैहाय, आइदै, आइदै, साबाय। बुं, आंनि हौवाजों मानो लाइन मारिनांगौ नों हौवा थाखानानै? नै गना, लाबो। नोंनि हौवायासो आंजों लाइन मारिदोंहाय, आं लाइन मारियाखै। आंनि हौवाया लाइन मारिबानो नों मारि जागोन नामा? सोरबा हौवाया नोंखौ लाइन मारि नागिरबा नों हिनजाव मोजांबा बै हौवाजों लाइन मारिजाया, मिथिबायना? नोंनि हौवायाबो मोजां नङा। आंनि हौवाया मोजां नङा नालाय जेलाव थिनहरबाय आं। एबार नोंखौबो नायदो आं मा खालामो। हरलाय गना, नुबायना नैबे गनखौ? हमथानायाव गैथाराहाय, आं एसे बुजाथो। मालाय हिनजाव गोनां हौवाफोरखौ लाइन मारिग्रा हिनजावफ्रा मोननांगौ। नोंखौबा हले गारा आं दिनै। आइदै, आइदै ना? आइदै, आइदै ना? मालायनि हौवा गोसो थोग्रा आइदै ना नों? आइदैसो होनबावदोंना नोङो? आइदै, जाबायहाय। आइदैहाय, आइदै, जाबाय, दाबुसै आंखौ। मालायनि हौवाखौ गोसो थोनायनि सिगां सानग्रोना सानग्राया? बेनि हिनजावा मिन्थिबा मा सानगोन? बेनि हिनजावनि गोसोआ दुखु मोनगोन ना दुखु मोना? बेफोरखौ सानगोन ना साना?
मालायनि हौवा गोसोथोनायनि सिगां सानग्रोनांगौ ना नार्जि बुदांनिफ्राय फैसा मोननायखाय जेबो सानाखै नों हा खम फैसा जादों नों नार्जि बुदांनिफ्राय नङा होमबा सोर मा दावराव जादों आंनि न'आव नोंलाय सोर आइयाव आंखौ सोर होननानैसो सोंबावदों आं बे न'खरनि बिगोमा आच्छा दुदालिनि हौवा नामा औ आं दुदालिनि फिसाय नोंलाय सोर आरो आंनि न'आव मा मोनफैदों आरो दुदालिया मानो गाबदों सोंबानो जाबाय आरो दुदालिया मानो गाबदों नों मा दाय मावलायखो नोंलाय आं जेबो दाय मावाखै जेबो दाय मावाखैना आंनि हौवाजों लाइन मारिनाया आंनि दखनाखौ गाननाया मा होनखो नों आंनि हिनजावा नोंनि हौवाजों लाइन मारिदों औ आंनि हौवाया नोंनि हिनजावजों लाइन मारिदों आरो नोंनि हिनजावा आंनि हौवाजों लाइन मारिदों बेनिखायनो साजा होफैदों आंनि हौवाखौबो साजा होबाय आरो नोंनि हिनजावखौबो साजा होफैबावबाय आं आच्छा बिदिसो दे मोजाङानो जादों होनबा नोंलाय नोंनि हिनजावखौ अना नामा नोंनि हिनजावनो गाननाय जोमनाय होफैया नामा बेनिखायनो आंनि हौवाजों लाइन मारिदों नोंनि हिनजावा ओइ हिनजाव आंनि न'आव फैनानै आंनि न'आवनो दादागिरि ना आं आंनि हिनजावखौ अना बे आंनि गोसो आच्छा नोंनि हिनजावखौ अना नोंनि गोसो ना गोसो जाबा हिनजावखौ बुगोन गोसो जाबा हिनजावखौ अनगोन बेफोरबायदि हौवानि थाखायनो हिनजावफोरा गुबुन हौवाखौ गोसो थोनांगौ गोनां जायो नोंसोरबायदि हौवानि थाखायनो आंखौ सानफ्रामबो बुबाय थायोहाय बे हौवाया जौ लोङै फैनानै गाननाय जोमनायबो होआ बेनिखायनो गोसोनि दुखुखौ सोरनो फोरमायनो होननानै आं नार्जि बुदांदों साननैसो रायलायथ'दोंमोन साला हारामजादि नों मालाय हौवाजों लाइन मारिखुमादों दिनैबा हले नोंखौ आं बाथोन खालामगोन आंखौ बासायदो बियो आंखौ दिनै बुथारथारगोन नङाबा हौवा थाखानानै मालाय हौवाजों लाइन मारिग्रा दिनैबा हले नोंखौ थुख्रासो खालामगोन आं ओइ हाफां खोथाया माथो बोरैबासो जासिनबायहाय माथो हौवाया बांसिनसो बुसिनबाय मोनथोहाय एसे आंखौनो बुनानै गोथाङै फबनानै दोनदो आंखौ अब्लासो नों गोजोन मोनगोन ना सानफ्रामबो जौ लोंना फैनानै दावराव खालामफैयो आंखौ बुफैबाय थायो बेसेबां सहायबावनो आं दे बु हिनजावखौ बुनो लाजिया नामा नों आंनि हिनजाव आं बुगोनबो सुगोनबो नोंलाय सोर नोंनि हिनजावसो बियो हाथाइनिफ्राय बायना लाबोनाय बेसाद नङा गोसो जाबानो बुनाय गोसो जाबानो जोनाय नोंसोरबायदि हौवाया ना न'आव मोसा बाहेराव दाउसासो मालायजों बायदिसिना बुंजा हरगोन बायदिसिना खालामजा हरगोन न'आव फैनानै हिनजावखौसो बुगोन आरो ना हिनजावखौ फिसिनो मोजांनो हायाबा जाहोनो लोंहोनो हायाबा मा बालनोथो हाबा लायो बाहेराव थांनानै जौ लोंना फैनानै हिनजावखौ बुफैसिगोन न'खराव दावराव खालामसिगोन हिनजावा सिरि सहायना थाबा मोजां जासिगोन हिनजावा उल्था नांलायफाबा हिनजावफोरा गाज्रि जासिगोन आरो ना ओइ बांद्राय खोथा बुंनाङा नोंसोरखौबो बुना हरगोन आं बुलाय माबायदि बुयो नायथारनि आंनि न'खरावसो दावराव जादों दा नोंसोरलाय सोर नोंनि न'खरबानो नोङो दादागिरि खालामनानै क्राइम मावगोन नामा हिनजावखौ बुनायाबो क्राइम मिथिबाय आरो दुदालि हौवाजों बिदि बुजाबाय थागोन नामा नोङो हा हौवाजों बुजाबाय थानाङा माबा मोनसे जाबा पुलिस स्टेशनाव थांनानै खबर हैथां आरो नों हिनजावखौ दिनैनिफ्राय बुबावनाय खोनायोब्ला ना नोंखौ जेलनिसो ओंखाम जाहोगोन आं औ जेलनि ओंखाम जाहोजागोन जों आं एमएलए नि हिनजाव आरो बे एमएलए नि बिहामजो औ दुर्लाय एमएलए खौ मिन्थियो दा दुर्लाय एमएलए नि बिहामजो बियो आरो आं अमा राजा एमएलए नि हिनजाव आरो दिनैनिफ्राय हिनजावखौ दाबुसै हिनजावखौ मोजां मोनाबालाय मोजां मोनला होननानै गारदो आरो मानोथो बुबाय थानांगौ जाखो जागोन दे दिनैनिफ्राय आं दुदालिखौ बुला अब्ला निमाहा बि आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय दुदालिखौ बुला बे खोथाखौ जोंनाव नङा दुदालिनाव बुं दुदालि आंखौ निमाहा होदो दिनैनिफ्राय आं नोंखौ बुला जों थांनोसै दे दावराव दावसि जायोब्ला जोंनो खोन्थाहर दावराव दावसिलाय जाबाय थायो गामिनि मानसिफोरनो खोन्थाब्लाबो गामिनि मानसिफोरा हौवाफोरालाय बुखायो हौवाफोरालाय जौ लोंबाथाय दावराव खालामखायो नों सिरि थाबानो जाबायना होननानैसो बुङो गामिनि मानसिफोरालाय बिदिखासै आरो हौवाफोरनि सिं जानानै थानायखौसो लुगैयो हौवाजों नांलायफाबाथाय बुङो हिनजावानो खुगा बारा होननानै हौवाजों बुजाबाय थाबा हौवानि सिं जानानै थाबासो गामिनि मानसिफोरा मोजां सानो बे समा हौवानि सिङाव जानानै थानायनि खोथा नङा आरो हिनजावनि सिङाव जाना थानायनिबो खोथा नङा हौवा हिनजाव सानैयाबो मोननैहाबो मोन्थाय दङ समान थांनानै थानो बेनिखायनो ओइ फावरि बोराय दिनैनिफ्राय हिनजावखौ दाबुसै नों जागोन दे बिदिबालाय जों फैबाय दखनाया नांला दे लादो नोङो नोंनि थाखायनो आं दिनै मालाय हिनजावफोरनि सिं जानानै थानांगोन नोंखौ गारां आच्छा बुंलाय सिगां नों सोर मिनिस्टारनि गारिखौ सलायनायमोन आं सिगां होलोखो गेन्द्रा मिनिस्टारनि गारिखौ सलायदोंमोन आच्छा बेनि गारिखौ सलायदोंमोन नामा नोङो बेथ' डेन्जार मानसिथारमोनलै
बिराद नाथाय आं गासिखौबो समान नोजोरै बाहायगोन मिथिबाय आंजोंल' थाफाबाय था आंखौल' हेफाजाब होबाय था जागोन सार अब्ला आं दिनैनिफ्राय नोंनो मोनसे खामानि होनि मा खामानि सार आंनि हिन्जाव साम' खिंखिरिखौ एसे नोजोर होलाय सार आं नोंनि बिसिखौ मानो नोजोर होनांगौ जाखो आं हानाय नङा सार आं लाजियो होद खोथाखौ माथिंबासो लांबायलै नोङो आं नोजोर होनो खोन्थानाया बेखौ नङाब्रा बे मा खामानि मावो सोरजों बेरायहैयो बहा मा खालामहैयो बेखौसो नायनो खोन्थादोंब्रा बेनि थाखाय आं नोंनो डाबल पेमेन्ट होगोन ना जागोन सार ओइ साम' खिंखिरि लहानि जिनजिरि मा खालामखुमा मारदों नों आंनि सायाव रले गारिखौ दसे लाखिथ'लाय जागोन सार ओइ सोमस्रि मा जाखो महाराजा मा दै रोगालाबायनाय जाखोब्रा न'आव टिपकल गैया नामाब्रा गैयाथ' आरो आंनो खोन्थाबानो जायोना गंब्रै गंबा टिपकल गायनानै होगोन आं वाटार साप्लाइबो लाना होगोन आंनोल' खोन्थाब्रा मानो खोन्थायाब्रा नों आंनो सोमस्रि हा नोंनोलाय मानो खोन्थाबा मालाय नों बुजिगोन आरो आंलाय मानो बुजिया जानांगौ जाखोब्रा आंनो खेबसेल' खोन्थानानै नायना दैहुखौ आं थिखांनि नाङा महाराजा नोंहा एमएलए जाबाय गिदिर मानसि जाबाय गिदिर मानसिफोरजों रायलायहैथां आरो आइला मा जादोंब्रा मानसि रागा आं रागा जायाखै महाराजा नोंसोरबायदि एमएलएफोराना भट मोनखांबाथाय जोंफोरबायदिखौ बावो होद आं बावाखैब्रा आं बावाखैलै एसे बिजिसो जानानै दङमोन आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि मालायनाव दै लायनायखौ गारदोलै आं दाहायनो दिनैनो वाटार साप्लाइ खालामनानै होजोबगोन मिथिबायना बे खोथाखौ बुंनोनोथ' नोंनि न'आव थांदोंमोन माथो नोंनि हिन्जावा न' सिङावनो हाबनो होआसै बे साम' खिंखिरि लहानि जिनजिरिया बारा जाथारबायलै माथो खालामनो आरो जोंफोर दुखियाफोरा खालि भटल'सो होनांगौ भारत हादरनि थागिबि होननानै जोंना खामानिया बेल'सो दा बेनिफ्राय मन्थ्रिफोरनिफ्राय जेबो मोना ओइ सोमस्रि दिनैनिफ्राय नों खस्थ' जानो मोननाय नंला नों मालायनाव दै लायनांगौ गोनां जादोंना दिनै आं नोंनि न'आव दै ब्रे खालामजोबनानै होगोन फारसेथिं टिपकल गायनानै होगोन फारसेथिं रिंबो गायनानै होगोन आरो बिनिफ्राय वाटार साप्लाइबो लाबावनानै होगोन आं थुदो गारियाव गाखोदो नोंखौ न'सिम दोननानै फैनोसै आं हेलौ साम' खिंखिरि मेडाम औ आं अमा राजा सारजोंनो दं मा खालामदों बियो अमा राजाया अमा राजा सारा सोरजोंबा हिन्जावजों रायलायगासिनो सोरजों रायलायदों बेलाय दहाय सानै हिन्जावफोर फैदोंमोन ना बिसोरनि सासेजों रायलायगासिनो मोदोम फिसाजों रायलायगासिनो ना मोदोम गिदिरजों मोदोम फिसाजों अके दे दोनथ'दो होमबालाय फैदोब्रा दोनलांनोसै आं नोंखौ अमा राजा वाटार साप्लाइ होनो नालाय गासिबनावबो होजोबदो आरो जागोन दे नोंनि बुंनायखौ लागोन आं नोंसोर गामिनि जेसेबां मानसिफोर दङ जेसेबां न'खर दं गासिनोबो वाटार साप्लाइ होजोबगोन आं फ्रियावनो बिदिब्लाथ' मोजाङानो दे अब्लालाय गाखोदो गारियाव नारजि बुदां नों मानो आंखौ थगायनाय दे मानो आं मा गोरोन्थि मावनायनि थाखाय नों आंखौ थगायखो दे नारजि बुदां मानो बेफोरबायदि थगायो दे मा मोनखो नों नारजि बुदां आंखौ थगायनानै ना नोंनो गोजोनै थानो मोनखो ना आंनो गोजोनै थानो मोनखो बोरो आंनि फिसालाया माथो दासिमबो न'आव गैया आं दहाय फुङावनो बुंखालांदोंमोन आं अफिसनिफ्राय मोनफैनायनि सिगां नारजि बुदांखौ न'आव नुफैनांगौ होनना बोरो आंनि फिसालाया बिदिब्ला आंनि फिसालाया दासिमबो पुलिस स्टेशनाव दङ आरो आंनि फिसालाखौ जुदि जेलाव थिनहरनो हायोब्ला नोंबो आंनि न'आव थानो जायगा गैया ओंखारलां दानो आरो आंखौ मा नायबाय थाखो ओंखारलां नोंहा बे न'आव जायगा गैला दिनैनिफ्राय आच्छा दाया आंनिसो जाबाय आरोना नारजि बुदांनि नङा आरोना आंनि फिसाला नारजि बुदाङा सनाखा नों फैनानैसो आंनि फिसाला नारजि बुदांखौ खैला खालामदों आं मा खालामखो दे नोंनि फिसाला नारजि बुदांखौ आं मा खालामखो आं बेखौ हिन्जाव गोसो थोनो खोन्थादोंमोन बेखौ आंखौ थगायनो खोन्थादोंमोन सब समाव माने फिसालाफोरखौल' सापर्ट खालामो बिहामजोफोरखौबो सापर्ट खालामनांगौ बिहामजोफोरा गासिबो गाज्रि नङाथ' बिहामजोफोरखौ फिसा बायदि साननो सोलोंलाय अब्लासो बिहामजोफोराबो बिखुनजोफोरखौ बिमा बायदि साननो सोलोंगोन आं जेबो खोनासंनो गोसो गैया ओंखारलां आं बेंगि नङा बांद्राय गले गले बुंनाङा अब्ला मानोथो ओंखारलाङाखै माखौथो नायबाय थाखो दिनै आं बिहामजोखायसो आंखौ बिदि बुंबाय नोंनि फिसाजोनि हौवायाबो बिजामादैयाबो जुदि नोंनि फिसाजोखौ थगायोब्ला नों सोरखौ सापर्ट खालामगौमोन फिसाजोखौ खालामगौमोन ना बिजामादैखौ खालामगौमन नोंसोरबायदि बिमाफ्रा गावनि फिसाखौल' मानो मोजां सानो गावनि फिसानि दायफोरखौ मानो नुसना बेफोरबायदि दाय मावनायाव जेबो बुङालासिनो लाखुमाना दोनबाय थानायखायनो खायसेनि फिसाफोरा दुस्थ' बारा जालाङो ओंखारलां जागोन दे ओंखारलांगोन दानो ओंखारलां आरो जेबो मोनलाङा जि एसे गाननाय जोमनाय दङ बेफोरखौ लानानै थां आरो फिसाफोरखौ मोनलाङा नों मानो मोनलाङा बानलु बेदां आरो फावगालि मोना आंनिसो फिसाजो गैया बिसोरखौ आं बेलेगाव थिनहरबाय मा बहा आंनि फिसौखौ आं मोजां जायगायावनो दोनहरगोन नों बेखौ सिन्था खालामनाङा खालि नोंल' ओंखारलां आंनि न'निफ्राय दानो आं आंनि फिसाखौ लायालासिनो ओंखारलाङा बिदिब्ला नोंखौ होख्रांसि होखारहरबा नों मोजां मोनगोन नामा मोजाङै मोजां बुंनायावनो ओंखारलां आंखौ दाय गैयालासिनो होखारदोंना सानसे समाव आंखौनो गोसोखांफिननांगोन नों जागोन दे बे न'निफ्राय ओंखारलांगोन आं दाया सोरबा मावबाय साजाखौ आंनोसो होबाय आरो जागोन दे ओंखारलांगोन आं बे न'निफ्राय